हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल दिनै माने आं हाबा जानो थांनो नागिरदों आरोना नै नायनो हागोन बरिया हेन्डसाम नुखादो आखाया बोखार इमान मोजां हाबा जानो ओंखारबाय अखासो हाना होबाय बैथिंजाय थांगोन आरोना थांबानोसै आरोना लोगोफोर नै आयु बाला स्रें स्रें नुजादो बापरे गिथावथावहाय Hai, ini apa ya? Dintet. Dalai. Nah, biasa kan dak sana. Gila nih. Kacau. Sektor kasih ya. Semua mana bukan itu dong. Dak ada masukin lah. अखा हानानै इदि हाबसोनो गोनां जादों आरोना नै नायनो हागोन ओरैबायदि खस्थ' जादों आरोना लामा ससेयाव अखा हानानै इदि मायबा जायगायाव दै हरनायाव हाबसोनो गोनां जादों आरोना Baik लोगोफोर नै बिराद गरम जाबाय आयै लामाफोराबो डेन्जार हाब्रु जादों Itu faiba ayo ओरैबायदि खाफाल गाज्रि ना सेन्डालानो नै गुलायलांबाय आंनिया ओरैबायदि मोनफैनायखायसो माव आइ मानसि थांदो सं दोङो माबा फै माखारि फै मानसिया खमायबाय जों माने गारिजों फैदों आरोना ओमफ्राय आइमोना थाबाय थांदों आरोना
आंबो थालांबाय बिथाङा ओमफ्राय आइमोना मोनहैबायनो खोमा दालासि न' ओमफ्राय आंसो मोनहैयाखै नायलाय लोगोफोर जोंनि लामाखौ माबायदि ओरैबायदि गिथावथाव आरोना नायनो हागोन सेन्देलाबो ओरैबायदि लासिं सिं जमनि आयै मेंसोबाय गगा मोननायदो अखाबो बायसि जाबाय मा जायो मिथिला आरोना दा हरफोराव तामान हाब्रु लालाव लोगोफोर लोगो मोनलायबाय बिथांफोरखौ नै जराखैना लादो थाबाय थाबाय फैनाया जोङो गारिजों फैनानैसो लोगो मोनफैफिनलायबाय लादो दिखांदो दिखांदो फट'सो दिखांनाय जादिया इमान मानसियाव बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन